बियो लंपेन्ट फान्थाब गाबो स्पर्टिं फान्थाब माबायदि हिनजाव बियो होननानै आं हौवानि सिगाङाव होनखायोमोन। हिनजाव माहारिया जेब्लाबो सांग्रां जादे आइजो माहारिया जेब्लाबो जौगाहो। खुलुमबाय लोगोफोर, गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला नोंथांमोनाथ' अलरेडि ससियेल मिडियाफ्राव गोबां साननि सिगांनिफ्रायनो माने दावरावखौ नुगासिनो दं आरोना लोगोफोर। सोरनि थाखाय भाइरेल जादों, सोरनि थाखाय मा दावराव जागासिनो दं आरोना लोगोफोर। थ' जियानो जा आं दायो आरो बांद्राय गोबाव खालामबाय थालासै, सिदा डिसक्लेमारखौ लागायदिनि। नोंथांमोना भिडिअखौ सेभ खालामनाङा, जोबजासिम नायदों आरोना लोगोफोर। थ' बिदिब्ला लोगोफोर बे समावहाय नोंथांमोना अलरेडि मोनथिखाबाय मानि थाखाय आं नैबे मोनसे भिडिअखौ लाबोदों, बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै, नङा होमब्ला लोगोफोर। थ' जियानो जा फैसालिनि थाखाय नोंथांमोनाथ' गोबां भाइरेल जानायखौ नुनो मोन्दोंमोन, नङा होमब्ला लोगोफोर। थ' बेखौनो लानानै नैबे सासे बाजैयाहाय फैसालिजों लोगोसे गोबां दायो सोलिबाय थानाय जिहेथु जोंनि बर' आइजोफोरखौ बा बर' सिख्लाफोरखौ, हिन्जावफोरखौ लानानै गोबां मोजां मोजां बाथ्राखौ बिथां बाजैयाहाय ओरैबायदि नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामदों आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोना बेखौ गोसो होनानै मोजाङै खोनासं। बे बाजैया फैसालिजों लोगोसे बाखि आद्रा थानाय आइजो माहारिफोरखौ मा बाथ्राखौ लानानै बुंदों आरोना लोगोफोर। थ' जियानो जा नोंथांमोना खोनासंदो, थौदो। थाइबाथ' बियो हौवा बायदि स्टाइलखा, बियो मालाबाबो आं बेखौ दख'ना गाननाय नुफेराखै दे रायजोफोर। बेयो अफायबा थां जेनेबा गथ'खौ दोनलांनायावबो बियो लंपेन्ट फान्थाब गाबो स्पर्टिं फान्थाब माबायदि हिनजाव बियो होननानै आं हौवानि सिगाङाव होनखायोमोन। हिनजाव माहारिया जेब्लाबो सांग्रां जादे आइजो माहारिया जेब्लाबो जौगाहो। मालाबाबो गावनि फिसाफोरखौ गारनानै दस्रा हौवाजों बा गुबुन हारिनि हौवा बा माबानानै गोजावनानै दाथा रायजोफोर। थाखा फैसा नुबा मालाबाबो लब जानानै बेबायदि फैसालि बायदि गारनानै दाथां। नोंनि फिसाखौनो नोंनो साननांगोन, नों गैया दानो नोंनि फिसाया गोदाव सोराव जागोन। मालाय हौवायाथ' मा, नों गैया दानो नै दिनैनो मालाय गुबुनजों जुलि जानो हायो। गुबुनजों जुलि जायोबा नोंनि फिसायानो खस्थ' दं रायजोफोर। नोंनि फिसाखौ बेयो अयथासार खालामनानै जायोबा नों मा खालामगोन? ओंखायनो हिनजाव माहारिया जेब्लायबो सांग्रां जानानै थाखा फैसाजों गोजावनानै दा थगाय जा, जेरै फैसालिया जादों बेबायदि दाजादे रायजोफोर। सोंगासिनो दं आङो दाखालि खोनानायनिफ्रायनो आङो हरनै जाबाय। आं माबा खालि खोनानो मोन्दों आरो शुक्रबार खालि खोनानो मोन्दों आरो आं बिनिफ्रायनो आङो दा उसुखुथु गोसोखौनो बोरैबा सुखुवा मोनगासिनो दंना रायजोफोर। बयबो मोनथिखासिगौआनो। आङो मानि थाखाय होनलांनो नागिरदों नोंसोर खोनासंलांदो। फैसालि होनो। सोर फैसालि आं मोनथिमोना। आं जेला शुक्रबार खालि आङो डिउटियाव थाङो, आं बड'लेण्ड क'क्राझार टु बरपेटा आं बड'लेण्डआव थाङो। बाहाय जोंहा सासे माबायाव बायद' मावनाय आरो धालिगावआव, बियो आंजों जिरायबाय। बिनि सोमोन्दैनो रायलायदों खोमा, आंथ' जेबो मोनथियानो बिनि सोमोन्दै। गथ'नायाथ' आगोलावनो जानानै थांखांबाय जाहैदों रायजोफोर। आं बेखौनो एसेबाबो फोरमायहरनो नागिरदों। ओमफ्राय नै ओरैबायदि बायद' फैसालिया खारबाय। ओमफ्राय सोर फैसालि? हाथिमाथानि। ओमफ्राय सानबाय आङो हाथिमाथायाव सोर फैसालि? आंथ' हाथिमाथानि फैसालि नामखौ आं एसे मोनथिनाय बायदि मोनदों, खिन्थु आं बेखौ होननानै आं माब्लाबाबो सानाखैमोन दे रायजोफोर। बेखौ होननानै आं सानाखैबो आरो जागोन होननानैबो आं सानाखैमोन। बेयो होनबाय ओमफ्राय मोनथिगोन औ होननानैल' थाबाय आङो। जेला आं डिउटिनिफ्राय फैनानै मोनथियो होमबा आं मबाइलखौबो खेवाखैमोन रायजोफोर। बेहाय जों सावरायबाय आरो आंनि लोगोफोरखौ मोननानै, ओमफ्राय उनाव भिडिअ'आवबो भाइरेल नुबाय। ओमफ्राय नै फैसालिया ओरैबायदि जादों होनबाय। सोर फैसालि? जेला बिनि माबाखौ फेसबुक पेजखौ बर'नानै देखायो। आंथ' बेजों फेसबुक पेजाव आं फ्रेन्डबो लाखायाखैमोन रायजोफोर। बेखौ आङो रिकुवेस्ट खालामबाबो आंनि फ्रेन्डआव आं लाखायाखै। आं मानसि सिनायसो आङो फेसबुकआवबो फ्रेन्डखौ लाखायो रायजोफोर। दाना नायबाय बेसो मा जादों होनबाय। ओरैबायदि बे भाइरेल जाबाय, मा जाबाय होननानै बुंबाय। ओमफ्राय आदसा बेबायदिसो। ओमफ्राय आंनाव फैनानै आंनि हौवानो खोन्थाबाय, ओरैबायदि उमुखनि बिमाया। ओमफ्राय बेबो नुखाबाय भिडिअ' भाइरेल जाखाजोब्बाय। ओइदिनो आगोलाव जादोंबाबो खोथायाथ' भाइरेल जायाखैमोन ना रायजोफोर, दासो भाइरेल जादों। ओमफ्राय मानि थाखाय आं बेखौ दुखु मोनदों? दुखु मोननाया जाहैबाय बिनि फिसाजो उन्दै स्नेहायाथ' गिदिर जाहैबाय। बिनि फिसाजो उन्दै केलेन्डुला, बियो 12 बोसोर, बे एसे देरसिन आरो आंनि फिसाजोनिबाबो। बियो आंनि फिसाजोंनो
क्लास फ्रेन्डथार दा बिनि फिसाजोनि डायरिया ओइदिन शुक्रबार खालिनो बोरैबा सोलाय सोल' जानानै बिनि डायरि फिसाजोनि डायरिया आंनि फिसाजोनाव फैनानै दङ आंनि फिसाजोनि डायरिया बेनाव थांनानै दङ बेस्ट फ्रेन्डथार नङाबाबो आंनि फिसाजोजों मोजां लोगोआनो जाहैबाय गथ'आबो मोजां फरायनायावनो मोजां नायनोबो सुन्दुरि फिसाजो गिदिराबो सुन्दुरि दा आं बेखौ लानानैनो गोसोखांफ्लांबाय थायो गावनि फिसानि समान बिदिनो लोगो मोनो गथ'आबो ओरैबादि मोजां लोगो मोनबानो गथ'आ रायलायो बिमायाथ' बिदिनो खासै सभाब चरित्रआ मोनथिखासै आं बिनि सभाबखौ आं मोजां मोनखायामोन दे रायजोफोर दा होनबा होनद्रायनायसो मोनगोन आं सुखुखाया गासिबो चिल्ड्रेननि जोङो लोगो जाय सिनायलायो क्लासमेटनि बिमाफ्रा आंजों गुरुत्थ होनानै रायलायो सोरबाबा आंखौथ' जेनेबा बायद' होननानैबो मिथिखागौ नालाय रायलायो सोरनिबा लोगोनि बिमाफ्रा जेनेबा आं नामखौथ' मख'ला गुरुत्थ होननानै आंजों रायलायो खिन्थु बियो जोंहा फैसालि बिनानावा आंजों गुरुत्थ होनानैनो रायलायफेरा दे रायजोफोर बे मालाबाबो लामाफ्राव लोगो मोनबाबो बियो ओरैनोल' रायलायगोन खिन्थु बियो आंनि फिसाजोनि लोगो बा माबा सिनायनाय होननानै बियो गुरुत्थ होनानै रायलाया बियो बिनि फिसाजो गेदेरा आंजों रैसुमै दालाय जोंनि क'क्राझाराव रैसुमै डेन्स एकाडेमि दंना स्कुल बेहायबो फिसाजो गिदिरा आंनि फिसाजोजोंनो क्लास 10आवबो ज' दंमोन बाहाय दोनलाङो फैयो बे थाइबाथ' बियो हौवा बायदि स्टाइलखा बियो मालाबाबो आं बेखौ दख'ना गाननाय नुफेराखै दे रायजोफोर बेयो अफायबा थां जेनेबा गथ'खौ दोनलांनायावबो बियो लंपेन्ट फानथाब फानथाब गाबो स्पर्टिं फानथाब माबायदि हिनजाव बियो होननानै आं हौवानि सिगाङाव होनखायोमोन खिन्थु बिनि फिसाया ओरैबायदि भद्रथा फिसाया लोगो मोनबानो रायलायो आरो बिनि रेस्टुरेन्टआव जोङो एखमबा खनसे खननै थाङो लोगो मोननानै रायलायो आरो फिसाजोआथ' क्लास फ्रेन्ड नालाय फिसाया मोजां रेसपेक्ट होनानै रायलायो खिन्थु बियो आंजों जेनेबा बिब' बा आंनि फिसाजोनि लोगो होननानै मालाबाबो आंजों रेसपेक्ट होनानै रायलायफेराखै खिन्थु आं बिनि केरेक्टारखौ आङो मोजां मोनखायामोन रायजोफोर आं एखमबा बै थाना खाथियाव जोंहा बिमा कालिनि मन्दिर दंना बिसोर दखाननि सोमोन्दै माबा माबि फुजा हैनो थाङो बेफोराव थांनाय समावबो बियो गुरुत्थ होनानै रायलाया आरो बियो मालाबाबो हिनजाव हारिया फुजा होनायाव बिदि जिन्स लंपेन्ट बा सेथाब सेथाब स्पर्टिं गाननानै होफेरनाङा आं बेखौ होनो दे हिनजाव माहारिया मालाबाबो गावनि हारिनि ड्रेसखौ गाननानैसो फुजाखौ होनांगौ दे रायजोफोर बेखौ आं मालाबाबो बर' हारि होननानै गावनि हारिनि दख'ना गाननायखौ आं नुफेराखैमोन दे रायजोफोर आं बेहायबो बेखौ मोजां मोनखायामोन स्कुलफ्राव लोगो मोनबाबो अफायबा लोगो मोनबाबो थाइबाबोनो बेना बोरैबा लुजार हौवा टाइपनिखामोन रायजोफोर दा होनबा होनद्रायनायसो होनगोन सानो बेखौ मालाय मा खालामनो सिबाय जानो लुबैनाबो जायाखै गावनि गोसोजोंबो जायाखैबो जानो हागौ एथ' मोजां मोजां फिसा सानै बियो एथ' मोजां मोजां न'खर फिसायाथ' ओरैबायदि मोजांखा बेस्रा नुनायावबो मोजां आखलफ्राबो मोजां जागोन बायदि आं सानो खिन्थु आङो जोंहा फैसालि बिनानावनि बेबहारखौ आं मोनथिखादों दे रायजोफोर आं बेखौ होनबाय थायो हौवानि सिगाङाव फुजा हैनायाव नुबाबो नाय हनै नोंनो बेबायदि हिनजावखौसो नांगौमोनदां होननानै आंनि हौवाखौबो आं जंखायोमोन बेहा बिदि टाइपनि मानसिखौनो आंनि हौवाया मोजां मोना नालाय आं ओंखायनो जंखायोमोन फुजा होनाय समावनो मालाय हनै फुजाखौबो हारसिङै हैयामोन दे रायजोफोर बिसि फिसायजोंनो हैयोमोन खिन्थु आं बिसिनि संसारखौ बेबायदि गावस्रागोन बा गाज्रि जागोन होननानै सानाखैमोन जेनेबा अनलायनायबो नुयोमोन जों जेरै ज' ज' थाङो हासबेन्ड वाइफ बिस्राबो जेरावखि थाङा हासबेन्ड वाइफ थाङोमोन ज' ज' लोगो लोगो फुजा हैनो थाङो ओंखारलाङो बेबायदि नुबाय थायोमोन एखमबा कारजों एखमबा स्कुटिजों बिदि थाङोमोनदां रायजोफोर आं नुबाय थायोमोन दा आंहा बेल' फिसा सानैखौ बोरै गारनानै थाहैखो बियो जोंहालाय माथो दसे अफिसाव थाहैनायखौनो माला सफैनो मोननानै बिखा ख्लाब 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 गथ'नि थाखायनो एखमबा डिउटियावबो होनजालायनाय जायो रायजोफोर बेहा बोरै बेबायदि बिमा माहारि जानानै गुबुन हौवाजों थांनानै बेबायदि थाहैखो बेखौ जों बुजिनो मोनला बेफोरबो एखमबा गावनि दस थ' लोगोफोर बे समाव नोंथांमोना अलरेडि भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय नङा होमब्ला लोगोफोर बिथां बाजैया दि नोंथांमोननि सेरावहाय मा रावखौ लानानै मा बाथ्राखौ लानानै दिनै नोंथांमोननि सेरावहाय नैफोरबायदि मोनसे बाथ्राखौहाय शेयार खालामखो बा फोसावना होखो आरोना लोगोफोर थ' जियानो जा बेनि गेजेरावहाय आं जोबथारनायाव नोंथांमोननि सेरावहाय आरो बांद्राय बाथ्राखौ बुंनानै भिडिअखौ फोलावनो होननानै सानाखै आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना बुजिनांगौ आद्रा गैलिया होननानै आं सानबाय आरोना लोगोफोर जिहेतु बाजैयानो अलरेडि नोंथांमोन
नोंथांमोननि सेरावहाय गथा गथा थख' थफ्ला जुनानै होनाय बायदि बाथ्राखौहाय बिथाङा फोरमायखानानै होखाबाय नङा होमब्ला लोगोफोर थ' जियानो जा जोबथारनायाव आं नोंथांमोननि सेरावहाय मोनसेल' बाथ्राखौहाय खावलायनो होनना सानदों आरोना लोगोफोर नैबे मोनसेखौ आं नोंथांमोननि सेरावहाय बे भिडिअखौ लाबोनायावहाय आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जुदि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बियो लोगोसे नोंथांमोना आरो बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला अननानै आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो बेजोंनो बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ जुदि होयोब्ला गिबियै नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय